जों न'निफ्राय ओंखारबोबाय आइलेण्डआव थांनो लोगोफोर जागाया माबायदि जाना दं नायनानै फैनो आइलेण्डनि दारगुसि मोनबाय आरोना जों लोगोफोर दा जों थाव गैया गारिया थाव सोनि ओमफ्राय बिदि सिद्दा थांब्ला रोङिया मोनगोन डिपुआव थाव सोनि थाव गैया दारगुसि डिपु आरो नैबे 600 guys tahu pertama kali ini video माबायदि जागोन आंबो मिथिया दिनै guys थांनानै नायनोसै माबायदि जायो न' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला हाग्रा दानस्रायदो नामालै नैबेनो आरोना गाइस दारगुसिनि गारि सुनाया जागा फुथुंसि फिल्ड साइडनो बेलासि टाइमाव राइड खालामनायनि मजाखौनो बेलेग नाथाय एन्ट्रेन्स आरोना गाइस बेलासि समाव राइड खालामनाय मजायानो नौ माइल मोनबाय जों गाइस
गाइस नैबे नाग्रिजुलि साहा बागान आरोना जों फैनानै फैना नाग्रिजुलि साहा बागान मोनबाय आरोना जों गाइस बेलासि समाव नुयो आं नोंखौनो थाबायलाङो नों आंनि लांगोनाजों नेयो आं नोंखौनो नायहरबायो नों नायगोन साननानै लाजिनाय नों पुलिसnya sudah. Polisnya. Island मोनबाय आरोना गाइस जोङो आइलेण्ड मोनबाय आइलेण्ड गाइस बेयाव नाय रेस्टुरेन्ट बेयाव दङ आरोना जाना आरोना गाइस आइलेण्ड इखौनो होनो गाइस बेयाव माबा माबि जानो हागोन आइलेण्ड बेयाव ज' जिरायनानै थानो हागोन आइलेण्ड होनो आरोना गाइस आइलेण्ड खाथियाव दैमा दं नै भिउ नाय गाइस आरोना आइलेण्डनि भिउ गाइस रावबोनो गैया बारा मानसि गैया आरोना गाइस ओइ नैथिं मानसिफोरा मा खालामबाय थादों दैमायाव मा दैमा होनो नैखो गाइस कमेन्ट खालाम ओइ नैथिंबो जिरायना दं आरोना ओइ नै आखाइ सुदो आरो इयाव मानसिफोरा सानैसो दोङो बारा मानसि गैया आथिं सुदों आरो दैमायाव ओइ नै आथिं सुनो थांनांगोन इथिं गरम नांबा आरो मोखां आथिं आखाइ मिक्सार जानो गाइस नै मिक्सार जेबो गैया आरो गाइस इयाव ना इयाव सेंग्राफोरा लोंनानै थानायनि थाखायसो मोजां आरो ना गाइस इयाव एख' गैया बेलासि टाइमाव आरो जिरायना थानो मोजां दा जेबो गैया थांसै आरो ना गाइस